साइकेलालाय दिनै लामा गेजेराव मा जालागासिनो आंना Ada, आंना साइकेला सोंबावना आंना सोंनो हायाखै बोरो आं नायनि र' आदा बाय फासनालाय थेंक इउ आदा सोंस'ना होनायनि थाखाय जेबो नङा दे आदा नों नङाब्ला जोङो साइकेलखौनो सालायनानै न'आव लानासो थांनांसिगौमोन जेबो नङा दे नानि आदा दे होमबालाय जों थांसै बाय सिख्लायालाय साफा थारमोनलै नाम्बारखौ बिना लाखिनाय मोनबा बाय मोजां जागौमोन र' मालाबा लाखिगोन दे इमान गोबाव जानाय औ आं आफानियाव रां बिनानै नेनो गोबाव जाबोबाय अ नंगौ नामा टाइमाबो जाबाय माथो थ' कसो थांसै र' लोगो अनसुमै फैबाय थागोन दसेनि फैनाय नंला खोमालै बियो बिराद गोबाव जाथारबाय माथो थौदो बिदिबालाय थांदों आंनिया न' मोनबाय औ दे नायै नायै नायनानै मोजांसो नुलायलांबाय आगै दुबुलिनि बे बड'लेण्डआव नायै नायै नायनानै मोजांसो नुलायलांबाय आगै ओइ नानिमोन मा रथ'लाय
आदासो माथो आदा नोंलाय माथो खामाय थादोंमोन बेयाव हारसिंनो आं मोखां बिलाइयाव सावगारि नायबाय थादोंमोनलै नानिमोन आइया मा मोखां बिलाइ बुंखोलै आदायालाय बे बाथ्राखौलाय आं सानसेबो खोनायाखै माथो आदायालाय बबे डिक्सनारियाव नायनानै आदा माखौ मोखां बिलाइ बुङो आं बुजियाखिसै जाम्बि नों मोखां बिलाइखौनो मिथिया बे फेसबुकआवलाय मा जाखो बेखौनो बर' रावाव बुंबाय आं नंगौ नामा आदा बेखौनो आं मिथिलाङाखैमोन आदानियालाय माथो खबर मोजांलै नानि नोंनियालाय माथो खबर नानि दं आदा इसोरनि अननायाव मोजाङैनो दे होमबालाय आदा जों थांसै जोंनिया गोबाव जाबाय बे जाम्बियालाय दाबो कलेज थांनो ओंखारनो जायाखै नामाब्रा बिनानाव दिनैलाय कलेजाव थाङा नामा ओंखारगोन ना माथो खालामबाय थाखो न' सिङाव थाङा आदा दिनैलाय माथो खालामनो थाङा जालायखो दिनै बन्द आदा कलेजा मानिसो बन्द जालायखो कलेजा बिनानाव दिनै जन्माष्टमीखौनो मिथिया होनबा आदा बिनानाव बावदोंसोमोन आं बिदिब्ला दिनै सामु जानांगौमोन ने गावहा लाबोआगारा जानांगौमोनसो होनदोंना ओइ राहुल भाई माथो खालामबाय थादोब्रा चन्दन भाई जिरायनासो दंमोन आं फै जिरायफै दे होनबालाय जिरायदो माथो खौरांमोन चन्दन भाई आं बै नाफाम फायनायावसो फैदोंमोनलै फैनायलाय नोंखौनो खबर लालामनो हाबफैबाय आं मा बुंनो चन्दन भाई दाखालि बावैसो दैबाना जाना थांनाय दैयाव लोमजाना सेवनाय बायदिसो आदा बै बाबुलाय मोना फुख्रियाव साम' खनदोंना आदा लानानै फैयोलै आदा आयंआ मैयानो खोन्थादोंमोन आदासो माथो माला फैया नोंलाय नानि एसे बावबाय बिनानाव नोंसोर सिनायलायखामोन नामा आदा बै दाखालि टेन बिनानावनि सेन सोना होनाय आदाया बेनोमोन चन्दन भाई मा नों होनबा बेयावनो दसे जिरायथ' आं साम'खौ लाना फैग्रोनि बिनानाव मा आदा आलासि आदानो साहा फुदुंना होफैलाय जागोन दे आदा आं साम'खौ लाना फैनि दे होनबालाय आदा जिरायथ' आं साहा फुदुंना लायनि जागोन दे बिनानाव नै आदा सानगोदासो जाबाय बिस्कुट गैया माथो खबर आदा खबरालाय गेजेरावनो नोंनालाय मा खबर नानि मोजां आदा नानि मा आदा दाखालै साइकेल सेन नुनायनि मुङा मामोन बिनि मुङा ना बिनि मुङा लक्ष्मी बिनि नाम्बारा नोंनाव दङ नामा नानि दंनायालाय दङमोन आदा नाथाय मानोमोन अननानै होनो हागोन नामा बिनानाव बिनि नाम्बारखौ सोंनांगोन आदा दा आं होनो हाथ'वा आदायाबो माथो दाबो सफैला आं थांहोलासै नङा दसे नेबावदो आदा फैसिगोन बे आदा आंनिया सम गैलालै थादोर बिनानाव बिदिबा आं थांसै जागोन दे आदा
Đây बिनानाव सामुआ अ आदा लाबोबाय औ बिनानाव आलासिया दा थांबाय नामा औ आदा नोंखौ नेना मोन दा बावैसो आलासि आदाया नोंखौ नेना मोननो थांबाय एसेखौनो नेना दिया बिजामाया दा सामुखौ दोनना आं थिननांगौ दे नोंनालाय एसेखौनो जालायबाय माथो जिरायबाय थानो लोगोखौनो फन खालामनो र' आं मा खालामदों हेलौ लोगो लोगो मा खालामदों साम'सो सायबाय थादोंमोन आं औ नंगौ नामा जोंहाबो आदाया दासो आयंमोननिफ्राय लाना फैदों नंगौ नामा औ जोंहा दायो सकआव पुरि जानो थांगोन दे औ दे जागोन दे फैबानो जाबाय सामु सायनो गारना नों फनसो रायलायबाय थादोंना दे होनबालाय लोगो आदाया आंखौ साम'सायनो खिथादों दे लाखिथोंसै होनबालाय औ दे लोगो दाखालि सिं सोनाय आदाया जोंहानाव फैदोंमोन नंगौ नामा औ बेलाय माथो जोंहा आदानिसो लोगो नोंनि फन नाम्बारखौ बिदोंमोन बियो